फरा बिजाब बे फरा बिजाबनि मुङा जाहैबाय मुलुगसोलोंसालि दा बे बिजाबखौ बेखेवनो थाखाय जोंनि सासे नेहाथारि मानाव गेदेर सभाराम बसुमतारी बिथाङा माने थियारि खालामनानै दङ आरो बे बिजाबखौ बेखेवनो जोंनि रायथाइ एकाडेमिनिफ्राय थांखिनाय जादों सायख'नाय जादों मानाव गेदेर गुवाहाटीनिफ्राय नुजाफैनाय बोसोनगिरि रत्नेश्वर बसुमतारी बिथांखौ दा बिथांखौबो जोंनि जौसाङाव थाफैखानो थाखाय खावलायनाय जाबाय। दा बेखिनियाव आं रेगुं खोलानि बिथांखौ गावनि बिजाब लाहार फाहारखौ खालामनो खावलायबाय। लोगोसे जोंनि बोसोनगिरि राखाव बसुमतारी बिथांखौ बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंना होनो खावलायबाय। जोंहा टाइमा सर्ट बेखायनो जों बिबुंथि लाखिनायखौ बन्द खालामथ'नाय जाबाय। जों बिजाबखौ बेखेवनाय जासिगोन। दा बिजाब बेखेवगासिनो दङ राखाव बसुमतारी बिथाङा। बिरखां दैमारि गासै बेसेबां दङ सोरनि बावदों बिसिं सिङाव हाबोब्लानो नोंथांमोनहाबो बुजिनो हागोन। खन्थाइया गासै बुरजाफा दङ 41 खन्थाइ दङ 61 दं गासै 60 खन्थाइ दं। आसा खालामो खन्थाइनि सिङाव हाबसोनानै जायफ्रा फरायगोन खन्थाइगिरिजों सानफानो हायोबा मोजां। खन्थाइ फोरमायनाया जाहैबाय मोनसे आर्टसो सोदोबनि जादुसो। बोरै बुङोब्ला मोजां जायो माबोरै बुङोब्ला साबसिन खोनायो बेखौ जाय रोङो बे टेकनिकखौ जाय हायो बेनो खन्थाइगिरि जानो हायो। बे खन्थाइगिरि जानो थाखाय माने सोलोंथाइ लानांलाया लासिनो इयुननि थाखाय साबसिन क्रिएसन खालामो आं बेखौ निउसनाव आरज गाबबाय। गोजोन्थों। थेंक इउ। दावबायनाय हान्जायाव दंमोन बिथाङा गाव नुथारनाय मोनदांथारनाय मुवाखौ लानानै लिरदों। बे बिजाबखौ बेखेवना होनो थाखाय मानाव गेदेर मंगलसिं हाज'वारि सारखौ खावलायबाय। नरवे बड' नोगोरमायाव आगान बड' हादर होननानै जों संहैदों आरो बिनि सोमोन्दैनो बिथाङा बे बिजाबखौ मेहेर गोनां रोसि गोनां लिरदों होननानै मिजिंथिबाय आरो जोंनि फरायगिरिफ्रा फरायगोन होननानै मिजिंथिबाय आरो बेखौनो बुंनानै आंनि बुंनांगौखौ फोजोबबाय। गोजोन्थों। बे गांब्रै बिजाबनि मादाव जोबथा बिजाब मुलुगसालि बेयो सोनाब बंग'नि फरायसालिफोराव बर' आयदाखौ फरायनायनि 5 थाखोनि फरा बिजाब आरो बे फरा बिजाबखौ रायथाइ एकाडेमियानो कम्पाइल खालामनानै दिहुनदों। एकाडेमिनि सासे नेहाथारि सभाराम बसुमतारी बिथाङा हेन्डअभार खालामगोन आरो रत्नेश्वर बसुमतारी जोंनि मानाव गेदेर बोसोनगिरि बिथाङा बेखेवनानै होगोन। बर' आयदाखौ गुदि फरायसालिफोराव थिसननाय जाबाय आरो देग्लाय बर' आयदा फरायफुनाय फरायसाफोरा 5 थाखोआव आगान होगोन। 5 थाखोआव गासै गांब्रै बिजाब दं। बे गांब्रै बिजाबनि मादाव बेयो जाहैबाय गियाननि खौरां। बे बिजाबनि मुंखौ दोननाय जादों मुलुगसालि। बे बिजाबनि गुबैया बांला बिजाबमोन जगतबारी। बिजाबनि मुङा जगतबारीखौनो मुलुगसालि बानायनाय जादों आरो मुलुगसालि बिजाबखौ रावस्लायदों बांलानिफ्राय बर'आव लाबोदों सभाराम बसुमतारीया आरो सुजुनायाव सुजु आफादा दङ। दा गोजोननाय होदों आरो सोनाब बंग'नि बर' रायजो राजाफोरखौ गोजोननाय बावहरदों जे बिथांमोना सोनाब बंग' बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय जबरदस्त नाजासोमदों। आरो गुबुन गांब्रै बिजाब दंबावो बेखौ खेबसेनो गांसेयावनो बानायनो लानाय जादों। बेखौ फैगौ बेखेवनो थाखाय थाम थिम खालामदों। जोंनि बे हाबाफारियाव गाव गावनि बिजाबखौ बहाय बेखेवफैनानै जोंनि आफादखौ जोंनि हाबाफारिखौ मेहेर गोनांसिन खालामनायनि थाखाय बयनोबो रायथाइ एकाडेमिनि जानानै गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। दा जोंनि गुबै हाबाफारिया फैसिगोन बे जाहैबाय